आइ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आं। नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आंनि बे गोदान भिडिअखौ। दिनैनि गोदान भिडिअआनो जादों बड'लेण्ड टाइगारनि सायाव जागोन। भिडिअखौ आङो पलिटिकेलनि पारपसाव बानायनाय जायाखै, अनलि आं बड'लेण्ड टाइगारनि थाखायसो बानायनाय जादों। नोंथांमोनहा बेखौ पलिटिकेलनि थ्रुयै थांदों होननानै गाज्रि मोनगोनलाय आंखौ नङाब्ला। पार्सनेलि बिथाङा जोंखौ बखिबाय थादों दा नैबे दिनैनि समाव। जों इउटुबारफोरखौ हिज्रा माबा माबि होननानै बखिबाय थादों, बेनि थाखायनो आं रागा जोंनानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ दा नायलांबाय थाबानो जाबाय। हिज्रा इउटुबारफोरा, लेडिस इउटुबारफोरा, भेलुलेस आरो हपलेस इउटुबारफोरा भिडिअ बानायनानै मा बाथ्रा बुंदों आबां जाबां, बेफोर जाबाय भेलुलेस। बिसोर जाबाय सिख्लाफोरजोंल' नांलायनो हायो। साला दिनैसो बर' सिख्लाफोरखौ अनफ्लानानै क्रेडिट लानो नागिरदों ना नों? बड'लेण्ड टाइगार सैमा साला, बड'लेण्ड टाइगार सैमा साला, बर' सिख्लाफोरखौ रायनो मोना होननानै दिनै बुंनो रोंनाय जाबायना नोङो? होमबा सिगाङाव मानो हारसा सिख्लायाव हाबायला नोङो? ओइ सैमा साला बड'लेण्ड टाइगार, ओइ साला सैमा मोख्रा बुन्दा, मोख्रा मोखां, रायखस बुन्दा, दारुन दाखाथि साइज, खर' गाज्रिसो नोङो, मोजां मानसि नङा नों साला सैमा। वे बड'लेण्ड टाइगार सैमा साला खुरथा खुर गोनां साला, बिराद रोंदों बायदि मोनदोंना नोङो गावखौनो? गासिबो पारपसावनो साला पलिटिकेलनिल' माबा सोदेरबाय थानाय। नोंसोरबायदिया पलिटिकेलनि नङाब्ला ओंखाम मोनजाया जानो हागौ, नाथाय जों पलिटिकेलाव जेबो इन्ट्रेस्ट गैया, मिथिबाय? पलिटिकेलनि खोथा सोदेरनो नाङा बाहाय। जों इउटुबारफोरनि गेजेराव पलिटिकेलनि बाथ्रा खोमायाव बारा सोनो नाङा, आरो नों आं पाब्लिकनि गेजेराव बांद्राय पलिटिकेलनि बाथ्रा लाबोबाय थानो नाङा नोङो। इउटुबखौ सलायनोबा मोजाङै सलाय। साला मा हिज्रा बेलाय? मा हिज्रा? हिज्राया मानसि नङा नामा? हिज्राया मानसि नङा? भगबानाबो हिज्राखौ ओरैनो हराखै, बिसोरबो मानसिसो, मिथिबाय? नि बायदिब्ला गाइखेरा गोसोम, दाउखाया गुफुर, मिथिबाय? नोंनिया बिसो डाइरेक्ट सिख्लाफोरखौ दाय मोनब्लाबो जेबो बुंनो मोना, नोंनि थाखायबा जेबो बुंनो मोना सैमा साला। सैमा नङा माथो नोंलाय? दलद दोनबाय था, होमबा जौगागोन जोंनि हारिया, बिराद जौगानायाव फैगोन। जेबो बुंनो मोना ना? दाय मोनब्लाबो जेबो बुंनो मोना, बेबायदिनो लाइनाव लांबाय था। माखौ मोजां कन्टेन्ट लानानै फैदों बायदि मोनना बुंदों बायदि मोनो नोंलाय? फंसेबो मोजां नङा नोंनि रावा, खालि गावजों गाव जावलायनाय, गाहाय लेभेलावसो खोलैलांनो नागिरदों नोंनि लाइना। मोजाङै फै, मोजाङै बुंनानै हो इउटुबाव फैनानै। पलिटिकेल पारपसबाबो मेरला मोजां बाथ्रा दङ, मेरला कन्टेन्ट लाबोनो हायो नोङो। खालि गावजों गाव नांलायहोनाय खमलायहोनायनि लाइनावल' फैबाय थानो नागिरनाय मासटेनेट। नोंखौ जों गिनानै थायाखै, नों बायदि खर' गाज्रिजों जों नांबाय थानो गोसो गैया। नों उल्था जोनोम जानायसो मानसिया, मानसि मोजां नङा नोङो। मानसि मोजां मोनब्ला नोङो बर' सिख्लाखौ गारनानै गुबुन जाथि हिनजाव लानाङामोन नोङो। सैमानि फिसा, नै फै जोंनि चिराङाव, नै फै, नै बे 6-7 नाम्बार सेन्देलजों नोंनि खावलायाव दागो थाहरगोन आं। फैलाय चिराङाव फै, नै नायनाल' खुर गोनां बड'लेण्ड टाइगार साला। जोंखौ फोजोंनो बारे बार दानुजा ससियेल मिडियायाव, बांद्राय जाद्रायदों बायदि मोननानै गावखौल' एकदम देरहादों बायदि मोननानै लाग्रा। बोरो माथो बयबो जावसिबानो, बयबो ससियेल मिडियायाव फैनानै नोंनि पारपसै भिडिअ बानायनानै जावसिबानो माथो नोंलाय थ्रोब हाबफुनानै थायो। दैखरनि एम्बुसो नोङो, दैखरनि एम्बु। न' सिंनिफ्रायल' फेक बुंबाय थायो।
बाहेरायाव नुजानाथ' जेबो माबा खालामनो देखायनो मानो हाया नोङो न' सिङाव एरसोनानैसो नों जावनो हायो जिख' बिखो गोबासो नोङो खुगायावल'सो बयहाबो मोन्थाय दं मोनथिबाय पलिटिकेल पावारखौ लानानै नोङो बांद्राय दादागिरि दा खालाम नोंल' भट होनानै देरहाहोआखै बयबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनहा आदै मादै आनै आमाइमोनहा भट होनानै देरहाहोहरनाय नों हारसिंल' पलिटिकेल पावारखौ लानानै दादागिरि देखायबा जाया मोनथिबाय दा बुजिबाय आंनि आखायाव पलिटिकेल पावार दं बिराद गोरा आंखौ रावबो जेबो खालामनो हाया बिदि सानदों नामा नोंलाय सैमा फैलाय 7 नाम्बार जुथा दं आंनाव चिराङाव फै खावलाय थावलाय जिहरजोबनां नोंखौ साला मेर खम खम दाखंखं बुन्दादा साइज साला मोखाङाव ना गोरान खावनानै जाग्रासो नंखायो मानसिखौ मावजि बुन्दा बायदि जानो हागौ बियो बे मावजि बुन्दा आखलनि थाखायनो हारसा हिन्जाव लानांदों ना गोरान खावनो थांनायाव बिखुनजोजों हमनानै लाखिनानै हाबा होजादों बियो नों बायदिखौ गिग्रा मानसि नङा जोङो फावसैग्रा मानसि नङा जों नों बायदि उल्था जोनोम जानायजों जों जुजिना होननानैसो थायो जोङो खर' गैयि मानसि नैबे माथा गैयि मानसिजों सैमा मोख्रा बुन्दा साला बांद्राय जुजिनो दासान दे पलिटिकेल पावारखौ नोंल' होआखै बड'लेण्ड टाइगार बयहाबो मोन्थाय दङ बयहाबो राइट्स दङ नोंल' देरहाहोआखै आरो खोनानो मोन्दों नोंथ' BTC-नियानो गोलैबावा BTR-नियानो गोलैबावा नों भट थुनो मोनाखै सार प्रमदखौ देरहाहोहरनायाव नों हारसिंल' पलिटिकेल पावारखौ बाहायनो नाजागासिनो दङ दा दम देखायनानै मोजां मोजां खामानि मावलांनो नाजादों सार प्रमदआ दा दैबाना माबा माबि नायलाबायहैदों ओरै थांलाय फैलाय खालामदों बेफ्राव फैफानानै नोङो भिडिअ बानाय मोजां मोजां कन्टेन्ट लानानै पलिटिकेलनि थ्रुयै बानायलां पलिटिकेलनि लाइनाव दं जेब्ला बेबायदिखौ नाजाना गोदाव सोराव साला नों बायदि मानसिजों जोङो जुजिनानै लाब गैया नों उल्था जोनोम जानाय हयथ' ट्रेननिफ्राय गलांनाय सोरजोंबा गारजानानै गालांजानाय बेखौ मोनबोदोंसो जानांगौ नोंनि नोमा नोमफाया नोंखौ मोनथिबाय हाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बाहायनो दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोनहा उननि भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनहा दिनैनि थाखाय आंखौ बाय बाय लाथ'नांसिगोन नोंथांमोनहा थाबैनो लोगो मोनफिनगोन दे नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बेवहायनो दोनथ'नाय जाबाय दिनैनि भिडिअखौ बाय बाय